रायजोफोर गिबियावनो बयनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरग्रोबाय। भिडिअनि गुबै थांखियानो जाबाय जोंनि बर'फोरनि गेजेराव सोलिबाय थानाय उन्दै उन्दै हिनजावसा हौवासाफोर लाइमोनफोरनि गेजेराव जि मुवाखौ लानानै दिनै गोबां दुखुनांथाव जादों बेनो जाबाय सोबनाय निसा जानाय बेफोरखौ लानानै दिनै जाय बिथांमोना दिनै गोबां खस्थ' खालामनानै दिनै होबथानो नाजादों एक्स एनडिपि वेलफेयार ससाइटिजों लोगोसे जाय बिथांमोना दिनै बे होबथानायाव दिनै गाव गावनि खामानि दामानि गारनानै दिनै जोंनि बर' फिसा जाथे हाखराव दागो गोलैथों होननानै गोबां जायगाफ्राव दिनै हमनाय एबा बिथांमोनखौ निसा जानायाव बादा होनायफोर फोरमायबाय थानाय नुनो मोनदों ससियेल मिडियानि गेजेरजों। आं दिनै बेनि सोमोन्दै दिनै नोंथांमोननो फंनैसो होनो नागिरदों। जाय बिथाङा साननैसो सिगां आर'नाइ गानहोलाय जादोंमोन बे गथ'आ फिन खेबसेबाव ड्राग्स जानानै एबा निसा जानानै हमजाफिननाय ससियेल मिडियानि गेजेराव नुनो मोनदों। बेयो जोबोद दुखुनांथाव। बेजों लोगोसे दिनै क'क्राझाराव हिनजावसाफोर हमजादों। बिसनि खुगाजों मा बुंदों खोनासंग्रोदो रायजोफोर। गाबोन जुदि नोंसोर बेखौ मोनाब्लाथ' नोंसोरो एकदम बोरैबा जागोन। सानब्रै जाथारदों होननाया। बेसेबां जाखो? सानब्रै जाबाय। सानब्रैल'? कय बोसोर जाखो नों फुनाया? नङा दाखालि दावराव जानायनिफ्राय सानब्रै जाबायमोन गारनाया। ओमफ्राय माबानानै बोखांफिननानै खनसे लाबोफिनदों आरो बिदिजोंनो एसे एसे दस खमायलांसै साननानै गारनो सोंहरबायमोन। सानसेयाव बेसेबां दस लायोमोन? सानसेयाव खनसे बिदिल' लाग्रा जाखाबायमोन आं। बारा लाखाला। नोंहालाय? आंनाबो बिदिनो खेनसे खेननै। खेनसे? खेननै। फुङाव खेनसे मोनायाव खेनसे। मा बुंदों? सासेया होनदों सानसेयाव खनसे लादों, सासेया सानसेयाव खननै लादों। नाथाय बिसोर ओरैबादि जाबाय माने निसा लायाबानो थानो हाला। अब्ला बिसनि जिउआव मा जालांगोन एबा बिसनि देहाया दा मा पजियाव दं साननो गोनां जाबाय। दा नंखायनो आं बयबो साफ्रोमबो बर' हिनजावसा सिख्लाफोर आरो सेंग्राफोर उन्दै उन्दै गथ'फोरखौ आं बे भिडिअनि गेजेरजों बुंनो नागिरदों। गावनि एफा मोजां लाइफखौ जिउखौ ओरैनो फेलें दाथांहो। रोंनानै रानानै साफा साफा मानसि जानो नाजा। जाय दिनै बिथांमोनहा निसा जानानै गाव गावनि जिउखौ खहा खालामदों एबा खहानि लामायाव लांदों बिथांमोननि न'खरनि दिनै बिमा बिफाफ्रा बेसेबां दुखु लानांदों एबा दुखु मोनदों बेखौ बे बिमा बिफायासो मोनथिगोन। दा नंखायनो आं मोनसे खोथाखौनो होननो नागिरो जों साफ्रोमबो बर' बिमा बिफायानो गाव गावनि गथ' फिसा हिनजावसा हक हौवासा हक अबे लामायाव ओंखारलांदों मानि थाखाय थांदों गासिबो जों नोजोर होनाया गाहाम होननानै आं सानदों। जोंनि बिमा बिफानि किसु गोरोन्थिनि थाखायबो दिनै गथ' गथाया गाज्रि लामायाव आगान होनो हानाय साहस जादों। दा नंखाय रायजोफोर बयबो खेल खालामदो। बेजों लोगोसे आं दिनै नैबे भिडिअखौ नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों मा बुंदों नायग्रोदो। বহুতে মোক সুধি আছে যে তোমাৰ একো কাম বন নাই নেকি, অকল তুমি ভিডিঅ' বনাই থাকা যে। তো মই ক'ব বিচাৰোঁ তেখেতলোকক যে মোৰ কাম বন কি। অসমত প্ৰথম মহিলা ৰিহেবিলিটেশ্যন চেণ্টাৰ মানে ফিমেল ৰিহেবিলিটেশ্যন চেণ্টাৰ ময়ে ষ্টাৰ্ট কৰিছোঁ। সৃষ্টি ৱেলনেছ হোম বৰ্তমান চবেই যথেষ্ট লোকে চিনি পায়। সৃষ্টি ৱেলনেছ হোম ৰিহেবিলিটেশ্যন চেণ্টাৰ। গতিকে ফিমেলৰ কাৰণে যোনটো ৰিহেবিলিটেশ্যন চেণ্টাৰ গুৱাহাটীত ময়ে প্ৰথম ষ্টাৰ্ট কৰিছোঁ। আৰু বৰ্তমান আমাৰ এই কেন্দ্ৰটোত 40 গৰাকীকৈ মহিলা যুৱতী চিকিৎসাধীন হৈ আছে। আৰু যোৱা 4টা বছৰ ধৰি আমি এই কেন্দ্ৰটো ছাকচেছফুলি আমি চলাব পাৰিছোঁ আৰু চলাই আহিছোঁ। আৰু অসমৰ গোটেইকেইটা নিউজ চেনেলতে মোৰ অলৰেডি ইণ্টাৰভিউ দিয়া আছে। আপোনালোকে যদি প্ৰয়োজন হয় আপোনালোকে চাই ল'ব পাৰে যদি আপোনালোকৰ বিশ্বাস নহয়। আৰু মই প্ৰথম ফিমেল ৰিকভাৰিং ড্ৰাগ এডিক্ট অসমৰ। আৰু মই সেইটো কাৰণে নিজকে গৌৰৱ ফিল কৰোঁ যেহেতু নিচাৰ পৰা মই ওলাই আহিব পাৰিছোঁ। बिथांनि बिबुंथिखौथ' नुबाय। बिथाङानो जाबाय आसामनि फार्स्ट ड्राग रिकभारि जानाय फिमेल। गिबि आसामनि बिथाङानो सासे ड्राग्सनिफ्राय उद्धार जानाय सासे हिनजाव होननानै गावखौनो सिनायथि होनानै लादों। बिथाङा गोबां निउज
चेनेलफ्रावबो टक श'फ्राव थांनानै बिथाङा गावनि जालांनाय किसुमान निसानि सोमोन्दै खोथाफोरखौ गोबां बेखेवनानै निउसफ्राव बुंदों। दा बिथाङा दिनै गुवाहाटीयाव मोनसे सृष्टि वेलनेस हम मुंनि रिहेब सेन्टार बेवहाय आसामनि गंसेल' हिन्जावफोरनि थाखाय दा 4 बोसोरनिफ्राय सालायगासिनो दं बिथां बर्नाली बैसोआ। बिथांखौ ससियेल मिडियायाव एक्टिभ थाबाय थानाय नुयो, बिदिनो मोसानाय फाव दिन्थिनाय माबा माबि बिदिनो ससियेल मिडियानि गेजेराव हरबाय थानायाव बिथांखौ गोबाङानो सोंदों नोंना खामानि गैया नामा, नों मा मावो, बेफोरबायदि गोबां कुइसन खालामनानै बिथाङा बे खोथाखौ होननांगौ जादों। बिथाङानो फार्स्ट आसामनि ड्रागनिफ्राय रिकभारि जानाय हिन्जाव आरो बिथाङा मोनसे सृष्टि वेलनेस हम मुंनि रिहेब सेन्टारखौ दा बोसोरब्रैनिफ्राय सालायगासिनो दं। बाय गासै 41 हिन्जावसाफोर दा ट्रिटमेन्ट लागासिनो दं। दा होमबा सानना नायदो रायजोफोर। आरो बिथाङा मोनसे ससियेल मिडियायाव गावनि खेंफोरथियाव होनदोंमोन जुदि गोसो जायोबा ड्राग्सखौ गाव जुदि थि खालामोबा गारनो हायैनि जेबो गिदिर खोथायानो गैया होनना बुंदों। दा ओंखायनो जोंनि साफ्रोमबो जाय बिथांमोना दिनै हिन्जावसा हौवासा लाइमोनफोर ड्राग्स जायो बिथांनि लामाखौ लानाया गाहाम होननानै आं सानो। गाव गावखौ सोलायनानै साफा मानसि हिसाबै फसंनो हानायासो बियो मानसि होननानै सिनायथि होनो हानाय एबा बेसो मानसिनि गुन। दा ओंखायनो जों बर'फोरनि गेजेराव सोलिबाय थानाय जि निसा बाहायनाय दिनै गोबां नुनो मोनगासिनो दं, ससियेल मिडियाफ्राव खोनागासिनो दं। दिनै जाय बिथांमोननि बिमा बिफाया दिनै बेसेबां खस्थ' रुजुनानै दं बे बिमा बिफायासो मोनथिगोन। गोबाङावनो दिनै जोंनि बर'फोरनि गेजेराव सोरनाबा फिसा सासेल' सोरबा सासेल' हिन्जावसा सोरबा हौवासा सोरनाबा सानैल'। जुदि बेबायदि जाथायाव गब्र'ना थायोबा जोंनि इयुनाव मा जाहैगोन। दा ओंखायनो बे भिडिअनि गेजेरजों आं बे खोथाखौनो होननो नागिरदों जों साफ्रोमबो बिमा बिफाया एसे गाव गावनि गथ'खौ खेल खालामनाया गाहामसै रायजोफोर। मानो होनबा जाय बिथांमोना दिनै एक्स एनडिपि वेलफेयार ससाइटिजों लोगोसे जाय बिथांमोना दिनै जोंनि बर' हारिनि लाइमोनफोरखौ जाहाथे बेफोरबायदि लामायाव गब'नानै दाथाथों होननानै दिनै हर सान खारनानैबाबो दिनै होबथादों एबा हमथानो नागिरदों। बाहाय जों साफ्रोमबो बिमा बिफाया गाव गावनि फिसाफोरखौ मा खामानियाव थांदों बेफोरखौ जोङो नोजोर होनायजों लोगोसे बिथांमोनखौ जों सहाय खालामनाय जागोन होननानै आं सानदों। दा ओंखायनो जों साफ्रोमबो बिमा बिफाया गाव गावनि गथ' गथायखौ खेल खालामनांसिगोन। जोंनि फिसाफ्रा फरायनो थांदों, अबेहाय थांदों, सोरजों थांदों बेखौ जाहाथे जों साफ्रोमबो बिमा बिफायानो खेल खालामो। आं बेखौनो लुबैदों दिनै जाय बिथांमोना दिनै बे ड्रागनि एबा निसानि थाखाय हमथानो ओंखारदों बिसोरखौल' जों नेना थायालासिनो जों साफ्रोमबो बिमा बिफाया जोंनि गावनि फिसाफोरखौ नोजोर होनानै समाजाव जि गुबुंले थासारि एबा गाज्रि थासारिफोर जादों बेफोराव होबथानो थाखाय बिथांमोननि मावनायाव सहाय होनाय जागोन होननानै आं सानदों। बेखिनिखौ बुंनानै आं बयबो बर' रायजो राजानिसिम आंनि खुलुमनायखौ जासिनानै आंनि भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।